सार दिनै नुनो मोनदों नोंथांमोना मोनसे मोजां हाबाफारि लादों दा बे बिषयाव नोंथाङा मा बुंगोन? थ' दिनै बुहुमनां निसा जातीय सेबन खालामनाय बिर'धि दिबस होनना बुंदों। थ' वर्ल्ड नो टबेक' डे बे दिबसखौ लोब्बा लाखिनानै जोंबो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरजों लोगोसे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिरि थांखु सिगारेट सोबोब्ला थांखु जायोब्ला माबायदि देहायाव खहा जायो बिनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो। बिनिखायनो जोङो जोंनि फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे रेलि खालामदों, बाजारसिम एसे गिदिंदों आरो बेबायदिनो स्ल'गान होदों जे थांखु सोबनो नाङा, थांखु जानो नाङा, बिरि सिगारेट सोबनो नाङा होननानै, जाहाथे रायजो राजाफ्रा मिथियो। दा जों आजिखालि नुनो मोनदों जे जोंनि ओनसोलावबो ड्राग्स बिरि सिगारेट जानानै निसा जातीय जिनिसफोर जानानै किसु गथ'फ्रा नस्थ' जागासिनो दं। जाहाथे जोंनि फरायसुलिफ्रा आरो बे ओनसोलनि गथ' गथायफ्रा जेन' बेबायदि नस्थ' जाया, बेनि थाखाय जेन' सांग्रांथि जायो आरो बुजिनो मोनो, बेनि थाखाय जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ लादों। आरो नोंथांमोनखौबो बे समाव आङो हामबाय होननाय जासिदों, धन्यबाद होदों फैनानै जोंजों सहযোगिता होबोनायनि थाखाय। सार गुबुन गुबुन ओनसोलाव नुनो मोनदों जे जोंनि आसाम सोरखारा गोबां होबथानो नाजासेयावबो माने गान्जा ड्राग्स बायदि बायदि बाहायनानै हमजाबाय थानायखौ नुनो मोनदों। दा बिनि सायाव नोंथाङा सासे फोरोंगिरि जानानै मा बुंगोन? दा बेफोरखौथ' जेसेबांखि होबथानो नाजा माने गासैखौबो जे बन्द' खालामजोबनो हागोन बे नङा। नाथायबा जिखिनि बेबस्था लादों आसाम सोरखारा गोबां माने अनेकखिनि साक्सेस जादों होनना आं सान्दों आरो आंनि माबाफ्राव। मानोना आगोलाव अपेनलि बेफोरखौ फानबायमोन, जाबायमोन, लोंबायमोन, दा खिन्थु थाखुमा थुखुमासो खालामनाय नुनो मोनसै। बेनिखायनो आं सानो जे दानि सरकारा अनेकथा साक्सेसफुल जाबाय होननानै बुंनो हायो। आरो एसेबाव जुदि सेस्था खालामोब्ला हयथ' एकदम बेखौ निर्मुल खालामनो हागोन, फोजोबस्रांनो हागोन होननानै आं मिजिंथियो। फैबाय थानाय फरायसा गथ'फोरनि थाखाय नोंथाङा मा हामलायथि बावहरगोन? दा फैबाय थानाय गोदान प्रजन्म, गोदान मुगानि जोहोलाव जोहोलावजोनिसिमबो आं बेखौनो खावलायनो नाजादों जे गाज्रि हुदा, गाज्रि सर', गाज्रि जानाय लोंनायफोरखौ गोसो होआलाफानो माब्रैब्ला मोजाङै देरलांगोन, रोंलांगोन, रालांगोन, समाजनि सासे आबुं सुबुं जानो हागोन, देशनि सासे सुनागरिक जानो हागोन, बेफोरखौ बिल्ड आप खालामनो नाजानाया दानि मुगानि जोहोलाव जोहोलावजोफोरा गोनांथार। आं सानो बे गासै गाज्रि मुवाफ्रा जोंनि गेजेरनिफ्राय जोबनानै थांगोन, गाज्रि सर'फ्रा जोंनिफ्राय गोजान जानानै थांगोन आरो जोंनि हादोरनि जेसेबां जोहोलाव जोहोलावजोफोर दं, फैगोन प्रजन्मफोर दं, बयबो बिदिनो साक्सेसफुल सुबुं जागोन, आबुं सुबुं जागोन, देशनि सुनागरिकफोर जागोन होननानै आङो मिजिंथियो।